Audio Jungle. Audio Jungle. जों दिनै सिमनानि जालाय गामियाव फायजाक दिनै यंखरकसा सरि हानियांगै बिनारो किता बेल नांजाखिनै जों बनो दिनै सुबानायनि हायका दिनै सिमनाम जानि दिब्रामथानि सिख्लाराव जतन फायाखै बनो जों जे मानसाक माइरं कितासा टक्ति कितासा ते थालिक कितासा जाना बागै जों जसक जों मानसा कलांखा आमनुल सिनि इनचार्ज जों किता साइखमोन फैलाना हामबाय बुवागाराना जे बुवागारानथि जों दिब्रामथानथि जे सिनियं खाजालाय गामिनि कलंमा जरारमैनो बसरे हानि बिसिना क्लास माने जबनाबना चुबाचु जों जे मानसा जरथ चुबाचु खायनि बागै हाय माने दिब्रामथानथि सिन दिब्रामथान सिख्ला रंथियै मासुं जे मानसा चुबाचु खायगा तै लुगुरंनो बकरनो सुनो जे चुबाचु खायना बागै नुक तंनाय रनो जे यंखा माने कलक जरारमै बिसिना क्लास दं बटांमाली तैमाली हिमुमाली मखल दुलिया on bagai sini je nuk tongai lukurona tangana kobo boje coba suruh khanya bagai dialog lai toman bagai hambai mahara